माइनावस्रि गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबो एबा खुंगा 50थि बोसोरारि जुथुमाया दिनै जोबनानै थांबाय। सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय माइनावस्रि गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 50थि बोसोरारि जुथुमा एबा सनाथि मायथाइ फोरबोखौ 30 आरो 31 डिसेम्बर सानखालि साननैनि हाबाफारिजों बिहुराम गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जायो। गुदि आफादनि आफादगिरि बिथांनि मासि लानानै दैदेननाय बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा। लोगोसे हाबाफारिनि गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रशान्त बर' बिथाङा। जर'खा आलासि महरै बाहागो लादों BWJFनि गाहाय बोसोनगिरि डक्टर अनजालि दैमारी बिथाङा आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाबावदों दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिरदाव बर', सुबुं फोनांजाब नेहाथारि राकेश बसुमतारी, जिल्ला एबसुनि आफादगिरि, गुबुन गुबुन बिबानगिरि, जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा। दिनै बेवहाय बे माइनावस्रि गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि जुबिलि फालिथाय दङमोन। बेयाव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। रायजो राजानि जिबादि बाहागो लानाय आरो एसेबां रंजा बाजायै खुंदों। जोंहा थुनलाइनि बागै गोबां दाबो मावनांगौ साननांगौ दंबावो। बेनिखायनो आं बेवहाय आसा खालामदों जे गासैबो रायजो राजाया खालि बिबानगिरिफोरनि सायावल' सोनारनानै थायालासिनो जोंहा समाज हिसाबै बा हारिनि साफा साफा सोद्रोमा हिसाबै जोंहाबो जि दायथ' दङ बेखौ बयबो लालायनांगौ होननानै आं आथिखालनि लाइमोनफोर होननानैल' नङा, समाजावनो जोङो दा एसे नेगेटिभ लामाजों थांबाय थानाय नुनो मोनदों, जायखौ लानानै जोंबो जोबोद कनसार्न सानगासिनो दङ मा खालामनो हायो। मोनसे समाव बर'फ्रा गोलाव सम सोमावसारबाय गावनि हारिनि मोन्थायनि थाखाय। बे समफ्रा बारग'लांनानै मोनसे गेप थाबाय। बे गेप खिनियाव जोंनि यां जेनेरेसन एबा लाइमोनफ्रा बेफोर समखौ नुवाखै। थ' दायो एसे इजि गोयिं माबाखौ जों नुयो जे गोरलैयैनो मोननो हानाय, हार्ड वर्क खालामनो बानाय बेफोरखौ जों नुयो। बेवहाय जोंहा बयहाबो दायथ' दङ, न'खर जोंनि गार्जेन, बिमा बिफा, समाज बयहाबो दायथ' दङ। जोङो गथ'फोरखौल' लाइमोनफोरखौल'बो जोङो दाय होनो हाया। न'खरफ्राव जोंहा सासना एसे खम जादों होननानै आं फिल खालामो आरो पार्सनेलि। बेवहाय बेफोरखौ गोदो जों माबादि सासनाव देरबोनाय, बिमा बिफाखौ जोङो माबादि गियोमोन, माबादि कन्ट्रल खालामोमोन, बेफोरो दा एसे खमिलांनायनि थाखाय एसे माने थिग नङि बायदि मोनो आरो। बेवहाय दाबो सम दङ, जोंनि समाजा दायथ' लानांगौ, गार्जेनफोर, बिमा बिफाफोर बयबो दायथ' लानांगौ आरो जोंनि यां जेनेरेसनखौ जोङो सुद्रायनो थाखाय, थि लामायाव लांनो थाखाय बयबो आवगायनो नांगौ। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय माइनावस्रि गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायजों लोगोसे जोंनि जि मोनसे गेवलां मेल, बे गेवलां मेला जोबोद गाजा गोमजायै खुंफुंजादों आरो बेवहाय आं गाव गाहाय आलासि हिसाबै सफैनो हानानै आं थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेवहाय गाहायै सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानजाथाव आफादगिरि बिथांमोनजों लोगोसे माइनावस्रि ओनसोलनि लोगोसे जोंनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि प्रशान्त बर', बिथांमोननि आरो लोगोसे आथिखालाव बर' आइजो अनसाय आफादनि मोनसे समनि आफादगिरि अनजालि दैमारी बिथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेवहाय आं लोगो मोनबावदों जोंनि बर' थुनलाइ आफादनि सासे गागि लिरगिरि बिजय बंगारी गेदेमा बिथांखौ। थारैनो बेवहाय आलासिफोरखौ लोगो मोननायजों लोगोसे रायजो राजाखौ नुफैनानै थारैनो गोजोननाय मोनदों जे बिनि रायजो राजाफ्रादि गावनि राव, थुनलाइ, गावनि हारिमु, गावनि सिनायथिनि फारसे जोबोद सांग्रां, बे बाथ्राया बेवहाय फोरमान जादों। जोङो बेखौ जोङो इतिमध्य जोंनि केबिनेटआव जों पास खालामबाय आरो जोङो एग्जिकिउटिभआवबो पास खालामबाय। जोङो बेसेबांबा बोसोर जोंहा बे डिक्सारि गैया आरो बेनि थाखाय जोङो बे बोसोरनिफ्रायनो एबा नैबे दिनैहाय जोबथा सान गाबोननिफ्राय जोंहा 24 बोसोरा जुरिसिगोन। जोङो 2024 मायथाइनिफ्राय जों बे खामानिखौ आखाइ होनो थाखाय जोङो नाजागोन आरो जोङो बोसोरथामनि गेजेराव हायाब्लाबो बोसोरब्रैनि गेजेराव जों दिहुननो थाखाय बेखौ नाजागोन। बर'नि जोङो इतिमध्य जोंहा जोंनि एक्सपार्ट कमिटि
जों दानानै होबाय आरो बे एक्सपार्टआव जोंहा गुवाहाटि मुलुगसोलोंसालिनि बिबुंगिरि बिथांमोन दङ आरो जोंनि डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बिबुंगिरि बिथांमोन दङ जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिबुंगिरि बिथांमोन दङ आरो गुवाहाटियाव थानाय माखासे जोंनि जौमा फरायसालिफोरनि बिबुंगिरि बिथांमोन दङ बिथांमोननि गेजेरजोंनो बर' साहित्य सभाया जाहाथे खुनु मोनसे सोदोबा गोरोन्थि जाया जाहाथे खुनु मोनसे सोदोबा गोरोन्थि बाहायजाया बेनि थाखाय जों बिराद सांग्राङै खामानि मावदों आरो नैबे बर' थुनलाइ आफादनि 63थि बोसोरारि जथुम्माखौ जानो गोनां जों बिनि सिगाङावनो मोनसे बुकलेट दिहुनगोन बे आयदानि सायाव आरो जों बे बुकलेटखौ दिहुननायनि उनावहाय जानो हागौ बे जेंनाया थारैनो बे बाथ्राया जोंनि थाखाय बिराद मोनसे जोंफुनाय जेंना बियो आरो जों बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफाद जिहेतु जोंनि मोनसे हारिनि मोनसे जेंना जों बेखौ साननानैनो जों खामानि मावदों जोङो आसाम सरकारा जि मोनसे अर्डार दिहुनदोंमोन जे मार्जार खालामनायनि जों सरकारखौ बुंदों जे खालामथ'नाङा बर' बिजोंनि बेलायाव आरो जोंहा दिनै फोरोंगिरि गैया फोरोंगिरिखौ थाबैनो जोङो मोननायनि राहाखौ खालामगोन जोंहा जोंनि फरायसाफोरा आंखालनि गेजेरजों फैदों फरायसाफोरनि आंखालनि बेलायावबो जोङो सिन्था खालामदों जे माबोरैहाय जोङो फरायसालियाव फरायसालिखौ बांहोनो हागोन बे बेलायाव जोङो खुनु पदे जों जिरायाखै गाहायै बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आरो जों सानदों सरकारखौ जोङो नारसिनबाय थागोन बे बेलायाव फोरोंगिरि मोनोब्लानो बे जेंनाया एसेब्लाबो जोबनानै फैगोन जोंहा मोनसे आफादनि 50 बोसोर सनाथि मायथाइ फोरबो फालिनाया जोंहा 30 आरो 31 डिसेम्बर साननैनि हाबाफारि लानानै जों खुंदोंमोन जोंहा मैयानि साहित्य साना गाजा गोमजायै थान्दैमेल जाना थांबाय दिनै जोंहा 31 डिसेम्बर जोबथा हाबाफारि बा गेवलां मेलाव जोङो गेवलां खुंबाय बेहाय जोंहा 4-5 रोजासो माने मिथिङाव बा आफादाव नुजाथिफैदों रोजा रोजा आइजोफोराबो लोगोसे जों बे हाबाफारियाव जोंहा मिरुनि थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी सारखौ बे आफादाव लेंहरनाय जादोंमोन बिथाङा नुजाफैनानै गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ होनानै थाङो बिनि उनाव डक्टर अनजालि दैमारि चिफ एडभाइजार्स बोजबनि एडभाइजारखौ जों लेंहरदोंमोन बिथाङा फैनानै जोंनि बे गेवलां मेलाव बाहागो लाफैदों बिथाङा गोबां आइजोफोरखौ बोसोन होलांदों जे न'खरखौ जों माबोरै सोलिनांगौ बिनि उनाव जोंहा बिअ सार फैदोंमोन बालिपारा ब्लकनि बिथाङाबो जोंनि सिगाङाव बोसोन होलांदों आरो बिनि उनाव जायफोर आलासिखौ जों लेंहरदोंमोन डिस्ट्रिक्टनि बा आनसलिकनि गासैबो बिथांमोना दिनैनि बे गेवलां मेलाव गाजा गोमजायै फैना बाहागो लादों जों आसा खालामदों जोंनि बे गेवलां मेला गाजा गोमजायै जाना थांदों आरो जोंनि साननायफोरा जाफुंदों होननानै आं आसा खालामदों गोजोन्थों हाबाफारिया जोंहा बेहाय जा मोसानाय हाबाफारि लादों दा जोंहा हराव नबजित नार्जारि बिथांखौ लेंहरदों आरो जोंहा बिना बर' सानै जोंहा आर्टिस्ट दंबावो दा जोंहा मोनानि कालचार खुंनो थाखाय जों गाजा गोमजा हाबाफारि लादों बिथांमोना जा नबजित नार्जारि बिथाङा मैयानो फैना थाफैबाय जों आसा खालामदों दिनैनि बे हारिमु आफादाबो मोजाङै मोजां साक्सेस जागोन होननानै जों आसा खालामदों बिथांमोननि सायाव जों रोजा रोजा साबायखर थाबाय मानो होनबा बिथांमोना गोजान गोजाननिफ्राय फैनानैबाबो जोंनि बे हाबाफारियाव गाजा गोमजायै बाहागो लानो थाखाय बिथांमोननि सायाव जों गुदि दख'रा आफाद जानानै रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। Good news for everyone.